Hello everyone, गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे YouTube चेनेलाव गोबावनि उनाव बरायनाय जाबाय। गोबावथार जाबायमोन भिडिअ बानायनाय जायाखैमोन बेबायदि, नाथाय दिनै नोंथांमोननो फंसे बाथ्रा मोनथिहोनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थांनाय समफ्राव गोबां माखासे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोननिसिम मेथाइ बा भिडिअ बेबायदिनि जेबो खामानि आङो मावनो हायाखैमोन। दायो फिन मेथाइनि खामानि मावफिननो आखायाव लाबाय। जोंहा बैसागुआबो बारा गोबाव गैलिया, माखासे बैसागुनिबो प्रजेक्टफोर दं मावनो गोनां। दायो दोंसे रमान्टिक मेथाइनि खामानि मावगासिनो दङ। स' नोंथांमोनखौ एसे फोरमायनो थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना एसे खोनासंनानै नायलांदो, बोरै मोनो। लोगोसे मोजां मोनोब्ला गाहायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो। स' दायो नोंथांमोना खोनासंना नायदो। माब्लाबा समाव हरखाबै आं गोमाब्ला, अब्ला नोङो अनजालि मा खालामगोन? माब्लाबा समाव हरखाबै आं गोमाब्ला, अब्ला नोङो अनजालि मा खालामगोन?